हेल' लोगोफोर आं आंनि दैमारि चेनेलाव नोंथांखौ गासिबो बरायग्रोनो थालायबाय। आं आंनि नैबे न' गेग्रेब ग्रेबखौ नोंथांमोननो भिडिअ खालामनानै देखायनो सेस्था खालामगोन लोगोफोर। नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय। बर्थमान दा आङो माबायदि न'आव थानानै थांनानै दङ, बिदिबा नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय था, हानायखिनि आं देखायलांबाय थानोसै। थारमाने आं बे न' गेग्रेब ग्रेबावनो थानानै दं आरोना लोगोफोर। गासिबो नै इन्जुराबो थिंनिसो खाब्रबलाबायनाय, उफाय गैया गरिबनि फिसा। दा आं नैबे मोनसे न' लुदों, दा बे न'आ कमप्लिट जायाखै, आं नोंथांमोननो देखायनो थांगासिनो लोगोफोर। सिङाव माबायदि खामानि मावबावनांगौ दङ आं नोंथांमोननो देखायनो थांगासिनो, नोंथांमोना नायलांबाय था। आं न' सिङाव हाबनानै देखायगोन। बाव सलिं अन्थाइ गारबाय आरोना, दा बेहाय धालाय होगोन। सलिं अन्थाइ गारखांनानै बाहाय माबा दुरमुस ना तुरमुस होनो बेबायदि होखांबाय। दा बेहाय फुरा धालाय होनांसिगौ आरोना, धालाय होखांबाथाय बे गाहायनि फ्लरनि खामानिया जोबगोन। नैबे जाहैबाय मोनसे रुम, नैबे इटा गाथिना जाहैबाय आं बाहाय लोक्षि दोनग्रा, माइरं दोनग्रा इसिं होनो जों, बे इसिं रुम बानायगोन आरो आं बाहाय मोनसे फिसानो। इसिं रुमाव लोक्षिफोरखौ दोनो, माइरंफोरखौ। आं दा बेखौ माइरं दोनग्रा लोक्षि थाग्रा रुम बानायगोन आरोना। नैबे वालखौ एसे गोजौ होबावगोन, मथा मथि 5 फुट 6 फुटसो होगोन आरो गोजौ। बेहायबो सलिं अन्थाइ होजोब्बाय, दुरमुस दोखांजोब्बाय, दा बावबो धालायल' होनांसिगौ आरोना। ओमफ्राय धालाय होखांनायनि उनाव दरजा मोनथाम दङ, बे दरजा मोनथामा जुदि बानायखांजोबोबाथाय माने न'आ बे फ्राय 90% जाहैजोब्बाय होननानै साननानै लानांसिगोन आरो आं ना। बाखि ओरै रं होयोबा रं थाबाय, कारेन्ट वायरिं थाबाय। दा नायदो लोगोफोर, नैबे न' बोराय रायावनो खुनुरुखुम सोलिसाबना दंथ'यो आरोना। बे न' गोदाना कमप्लिट जागौ मानि बेयावनो हाबना थानांगोन आं बोराय न'आवनो। उसुं साइडथिंजायखौ नोंथांमोननो देखायनो सेस्था खालामगोन, गोजाननिफ्राय देखायनोसै आं नोंथांमोननो। बाहेरा साइडनि आरोना। उसुं साइड जाहैबाय बेबो।